खुलुमबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव आरोबाव फिन खेबसे दोंसे शायरि लानानै फैदों। शायरिखौ दैथायहरदों बwisrwm बर' डिस्ट्रिक्ट बाक्सानिफ्राय। बिथाङाबो सासे इउटुबार। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आंनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो थांनानै साबस्क्राइब खालामदो आरो सापर्ट खालामलायदो। दानिया फैदो बिथांनि शायरिखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। ओइ रजनी, नों बोरै थांना थानो हादों? जोंनि अनलायनायादि गोथारमोन, नाथाय बे अनलायनाया दिनै थेर बेथेर जालांजोब्बाय। आंहा गोबां सिमां दंमोन नोंखौ लाना रुजु रुमु संसार जानायनि, नाथाय दिनै गासैबो फैमाल। नोंनि आंनि अनलायनायाबो आद्रा जाना थाबाय। आंनि गोसोआवसो हाजासे दुखु होना गालांबाय नों रजनी। हां खनफ्रोमबो दिनैसिमबो नोंनिनो मुं लायो आं माइनाव। बायफ्लेनाय गोसो, बोहैनाय मेगननि मोदैखौ लानानै दुखु दाहा सहायना दं आं रजनी। आं दाबो नोंखौ नेवसिनो हायाखै। नोंखौ गोसोखांना सम सम फाग्ला बायदि जायो आं। नोंनि आंनि गोथार अनलायनायखौ गोसोखांफिनदोना।